वेलकाम बैक टू NBS चैनल स' लोगोफोर नोंथांमोनखौ NBS चैनलाव बरायफिननाय जाबाय। स' जोङो गोबाव जाथारबायमोन भिडिअ बानाया सम मोनैनि थाखाय भिडिअखौ थोजासे सम बायदि जों बानायनो हायाखै। जायखिजाया जोङो दिनै बे भिडिअ नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों खोन्दो 2 नि जिउ बिखान्थि। बे चेप्टारा जोबोरैनो इम्पर्टेन्ट बाय'ल'जि चेप्टारनि बेयो जोबोरैनो इम्पर्टेन्ट आरो बे खोन्दोआव नोंथांमोना जिउ बिखान्थिनि सोमोन्दै मोजाङैनो मोनथिनो हागोन। दा जिउ बिखान्थि होनना बुङोब्ला जोङो बयबो मिथिखायो जे बेवहाय जोङो जिउआरि थामहिनबा जिब जुनारनि सोमोन्दै जोङो सावरायगोन। स' जिबा थांनानै थानो गोनां जायोब्ला माखासे खान्थि बा माखासे खान्थिनि गेजेरजों थांनानै थानो गोनां जायो। जों बेखौ बे खोन्दोनि गेजेरजों जों सावरायनो नागिरदों आरो जायफोरनिखि बा मेडिकेलनि थाखाय प्रिपेयार खालामगासिनो दङ। स' आसा खालाम बिथांमोना नैबे जिउ बिखान्थि बा लाइफ प्रसेसखौ मोजाङै सोलोंनो हागोन। बेवहाय जायफोर डक्टर जानो गोसो बा BSc नार्सिं बा नार्स फरायनो गोसो बिथांमोना बे बाय'ल'जि चेप्टारखौ मोजाङै गोसो होनो नांगोन। स' जायखिजाया आसा खालाम नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनानै मोजाङै बुजिनो हागोन। अब्ला लोगोफोर जों दा भिडिअखौ स्टार्ट खालामसै। दा बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों जिउ बिखान्थि। दा बेवहाय जिउ बिखान्थिखौ जों दा मा दङ बेनि चेप्टाराव जोङो थांनानै नायनोसै। दा गिबियावनो नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय बबेबा गोथां बबेबा गोथै बेनि गेजेरनि फारागखौ जों माबोरै फोरमायगोन जुदि जों सासे सैमाखौ खारनाय एबा मासे मोसौआ गांसो सावग्लिनाय एबा मासे मानसिया लामायाव गोब्राबै होख्रावनाय नुयो। नों मिथियादि बिसोर गोथां जिब। स' जोङो माब्लाबा मा नुनो मोनो सैमा मासे जोङो खारनाय नुगोन बा मोसौ मासेखौ जोङो गांसोखौ सावग्लिबाय थानाय नुयो जेब्ला फोथारफोराव नुयो बा फोथारल' नङा जेब्ला न'फोराव जों मोसौखौ खायो अब्ला जोङो बिसोरखौ गांसो सावग्लिबाय थानाय नुनो मोनो। आरो बेनि अनगायैबो जोङो सासे मानसिया लामायाव गोब्राब होख्रावनाय नुयो। दा बेफोर मानि थाखाय जादों एक्सुवेलि? स' बेफोर जिउ थानायनि थाखाय जोंनि बा देहायाव बा सैमाया जे खारनो हादों बिसोराव जिउ थानायनि थाखाय बिसोर खारनो हादों बा मोसौ मासेया जे जिउ थानायनि थाखायसो गांसोखौ सावग्लिनो हादों बा मानसिया जिउ थानायनि थाखायसो होख्रावनो हादों बेखौ जोङो बिनिफ्रायबो मिथिनो हायो। आरो बेफोरनो जाबाय बिसोर गोथां जिबखौ फोरमायदों गोथै नङा। गोथै जों जेबो लोर सोर खालामनो हायो बेखौ फोरमायनाय जायो। दा गोथां जिबाव जोङो बेखौनो बुंनो हायो जे जायफोर जिबिफोरा बा लोर सोर खालामनाय बेनो जाबाय गोथां जिब। आरो गुबुन फारसेथिं बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों जेब्ला सैमा एबा मोसौ एबा मानसि उन्दुलांना दङब्ला मा बुंगोन? स' जोङो हमना ला जों माब्लाबा सैमा मासे उन्दुनाय नुनो मोनो बा मोसौ मासेखौ जों उन्दुना थानाय नुनो मोनो। बेनि अनगायैबो जोङो मानसियाबो उन्दुना थायो। बे समाव मानसिखौ जोङो गोथां जिब एबा गोथै जिब होनना बुंगोन नामा? दा बेखौ नोंथांमोनाव मोजां मोनसे सोंलु फोरमायदों। नोंथांमोना कमेन्ट्सआव लिरहरबानो जाबाय जे बे समाव मानसि बा जिब जुनार जायखिजायाखौनो जोङो गोथाङै दङ ना गोथैयाव दङ बेखौ नोंथांमोना कमेन्ट्सआव हरब्लानो जाबाय। बेनि बागै जायफोर इन्ट्रेस्ट दङ बुंनो बिथांमोना कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायना हरनो हागोन। बेनिफ्राय मा लिरबावदों? जों बिसोरखौ गोथाङै दङ होनना साननो हागौ। थारैनो बिसोर गोथाङै दं। बिसोर जास्ट मा खालामदों रेस्ट लादों उन्दुलांदोंबाबो बिसोर गोथाङैनो दङ। गोथां गैयाबा बिसोर हां लानो हानाय नङामोन। हाङा टटेलि बन्द जागोन बिसोरहा। स' बेनिफ्रायनो जों बेखौनो हमनो हायो। नाथाय जों बेखौ माबोरै मिथिनो गोथाङै जे दङ होनना जों बेखौ माबोरै मोनथिनो होनना बुंदों? दा बेखौ जोङो नैला बेवहायनो लिरखानाय दङ। जोङो बिसोरखौ हां बोनाय हगारनाय नुबाय थायोब्ला जों मिथिगोन बिसोर गोथाङै दङ। थारैनो जों बेखौ मिथिखागोन जे बिसोर जुदि मानसि सासेया जुदि उन्दुना थायोब्ला बिसोरखौ जोङो गोथाङै दङ होनना मोनथिगोन। माबोरै? बिसोरनि हां लानाय आरो हगारनायखौ जों नुनो मोनगोन। थिग बिदिनो मोसौ बा जुनारफोरनि बेलायाव बिसोर उन्दुदोंब्लाबो बिसोराव हां लानायनि गेजेरजों बिसोरखौ जोङो हमनो हायो जे गोथाङै दङ। आरो थिग बिदिनो नैयाव मोनसे होलायबाय बिफां लाइफांफोरनि बागै जों मा बुंगोन? थारैनो बिफां लाइफांफोराबो जिउ गोनां। बिसोरबो जायफोर सोमखोर बिफां लाइफां बिसोरो जिउ थानायनि थाखायसो बिफां लाइफांफोरनि जों गाबखौ सोमखोर समायना नुदों बा बेबायदि थांनानै थानो हादों। आरो जायफोर गोरान जालांनाय थैलांनाय जे होनो जों बिफां लाइफांखौ माब्लाबा जों नुनो मोनो बिलाइफोरा रानलांगोन दालाइफोरा रानलांगोन अब्ला बेफोर बिफांफोरा थैलांगोन गोथां नंलिया बेखौ फोरमायनाय जायो। दा बेवहायबो जोङो बेखौनो मोनथिगोन बिसोरो गोथां होननानै माबोरै मिथियो? जों गेजेराव सोरबा बुंगोन बिसोरखौ गोथां गाबनि नुयो। नाथाय बिफां लाइफांनि बिलाइफोरनि गाबादि गोथां अनगायैबो गुबुन जानो हागौ बेनि बागै मा बुंगोन? बिसोर देरबाय थायोब्ला जों मिथियोदि बिसोर गोथाङै दं।
सोरबाया बुंगोन माखासे समाव जों साननो गोनां जायो गोथां जिरादफोरनि थाखाय सरासनस्रा फोरमान महरै बेयो देरनायजों सोमोन्दो दंना होनना सोंदों। दा थारैनो बेफोर साननो गोनां। दा नोंथांमोना माब्लाबा सानफेरदोंना सानफेराखै बेफोर बाथ्राखौ आरो साननानै नायनांगौ जों बयबो। बेनिफ्राय आरो नेक्स्टआव मा लिरदों बेवहाय सिङाव मा लिरनाय दङ बेनिफ्राय दङ आरो माखासे जिउआरिफोरा मेगनजों नुवाजासे मावसारनाय जायालासेनो हां बोनो हगारनो हायो। दा जोङो बिफां फांसेखौनो जोङो बुंनो हायो बिसोर माने बिसोरना बे मोनसे जायगायावनो बिसोर थाबाय थागोन बिफां लाइफांफोरा। नाथाय बेखौ जोङो माबोरै गोथाङै दङ होनना मिथिगोन जेब्ला बिसोरनि बारायनाय जायो। थामहिनबा बिसोर जेब्ला बिफांफोरा देरनो हमगोन एबा बिफां लाइफांफोरनि बिलाइखौ जों जेब्ला सोमखोर गोथाङै नुयो अब्ला जों बेखौ मिथिगोन जे बिफां लाइफांफोरा थैयाखै गोथाङै दङ बेबायदि जोङो बुंनो हायो। आरो बेनि अनगायै बिफां लाइफांफोराबो हां बोयो आरो हगारो। बिफां लाइफांफोरा जोंनो अक्सिजेनखौ होयो आरो जों जा होनाय हगारनो हानाय गेस कार्बन डाइ अक्साइड बेखौ बिफां लाइफांफोरा लायो। दा बेबायदि होनाय लानायनि गेजेरजों बिफां लाइफाङाबो थांनानै दङ होनना जों मोनथिना मोन्दों। बेनिफ्राय बिदिब्ला गोथां जिबनि आखुथायखौ फोरमायनोब्ला मावसारनायनि नुथायानो थोजासे नङा होनना बुंदों। जे गोथां जिबनि ओंथिखौ जोङो माने लोर सोर खालामबानो जे गोथाङै दङ बेखौ माने फोरमायाखै। माने बिफां लाइफाङा लोर सोर खालामनाय बे बाथ्राया नंगौ। नाथाय बेखौ जोङो बिसोरनि जा गोथां महर बा बिसोरनि जा देरनाय बेनिफ्रायबो जोङो बेखौ गोथाङै दङ होननानै मोनथिनो हायो। दा बेखिनियाव बेखौनो फोरमायदों। बेनिफ्राय नेक्स्टआव आरो बेवहाय माखासे बिदिन्थि होदों। बिदिन्थि महरै गुन्द्रामाफोरनि जोबोर एसेल' मावसारनायखौ जोंनि उदां मेगनजों नुनो मोननाय जाया। गोथां जिबनि थाखाय बे मेगनजों नुनो मोनि गुन्द्रामानि मावसारनाया गोनांथार नामा? जुदि जों बे सोंथिखौ जिब बिगियानगिरिफोरनाव सोङो बिसोर नंगौ होनना बुंगोन। थारैनो भाइरासफोरा जेबो गुन्द्रामायारि मावसारनाय दिन्थिया। बिसोर जेब्लासिम जिबख्रिसिम बारदेरा आरो बिसोरनि मानो थारै गोथां एबा गोथै बेनि बागै खावस्लिं बाथ्रा सावरायनाय जायो। दा नोंथांमोना बेखौ बेनिफ्राय नैबे बाथ्रानिफ्राय मा बुजिखो दा? स' जोङो माब्लाबा मा नुनो मोनो बा जिब बिगियानगिरि होननानै नोंथांमोना सोरखौ बुजायगोन? जायफोर माने जिबनि सायाव स्टाडि खालामनाय बिसोरखौनो जिब बिगियानगिरिफोर होननानै बुंनाय जादों। बेवहाय नोंथांमोना जिब बिगियानगिरिखौ नुनो मोनदों। दा बेफोराव माने जिब बिगियानगिरिफोरनाव जेब्ला जों सोंगोन माने मावसारनाया गोनांथार नामा? गोथां जिबनि थाखाय मावसारनाय बा लोर सोर खालामनाय गोनांथार नामा होनना जोंखौ जुदि जिब बिगियानगिरिफोरनाव जुदि सोङोब्ला बिसोरो दा माबोरै फिननाय होगोन? दा बिसोर ओरैबायदि फिननाय होगोन थारैनो माने भाइरासफोरा जेबो गुन्द्रासायारि मावसारनाय दिन्थियाब्लाबो बिसोर माने थारैनो जोंनि देहायाव माने खामानि मावगासिनो थागोन। ओरैनो थारैनो डाइरेक्टलि मावसारनायखौ दिन्थियालाबानो बिसोर जोंनि देहा सिङाव गोथां अबस्था थानानै बिसोर देहा सिङाव खामानि मावबाय थागोन बेखौ बिथांमोना फोरमायदों। बेनिफ्राय दा आरो नैयाव मा लिरदों? गोथां जिबनि थाखाय गुन्द्रामायारि मावसारनाया मानो गोनां होनना बुंदों। मानि थाखाय जोंनि देहायाव थानाय जिबख्रिफोरा मानो खारथिंबाय थायोबा मावसारनाया मानि थाखाय गोनांथार होनना बेबायदि मोनसे कुइसन सोंदो। दा बेखौ जोङो मोनगोन जों सिगांनि थाखोफोराव मिथिनो मोनबायदि गोथां जिबफोरा मोजाङै दाजानाय। बिसोर बिदामफोरा जिबख्रिफोरा उन्दै उन्दै थादेरसाजों दाजानाय होनना बुंदों आरो बायदि बायदि। स' गोथां जिबनि बेलायाव मा जायो? जोंनि जा देहायाव थानाय जिबख्रिफोर बेफोर फिसा फिसा जिबख्रिफोरजों दाजानाय होनना बुंदों। थिग बिदिनो बिदामफोर दङ, माखासे बिदाम दं, बेफोर बिदामफोरा बिदामफोरजोंनो दाजानाय होनना बुंदों। दा बेफोरबायदि जानो नांगोन। जुदि गोथां जिब थायोब्ला बेफोरबायदि दाजानाय जानो नाङा आरो गोथै जिबाथ' बेफोरबायदि जेबो थाखानाय नङा। जिबख्रिफोराबो लासै लासै गैया जालांगोन। बेनिफ्राय फारसेथिं बिदामफोराबो खामानि गैयै जालांगोन। दा बेफोर जाबाय गोथै जिबनि बेलायाव जागोन। दा गोथां जिबाव जोङो बेफोरखौ नुनो मोननाय जायो। आरो बेवहाय मा लिरबावदों? माब्लाबा गोथां मुवाफोरनि आखु बायदि फारि साजायनाया जुदि बायो अब्ला जिबा गोबाव सम थांना थाया। दा बेवहाय नोंथांमोना बुजिदों जे फारि साजायनाया जुदि बायो माने जिबख्रिफोरा जुदि खामानि होलियाबा बा बिदामफोरा जुदि खामानि होलियाब्ला अब्ला बे जिबफोरा गोबाव समसिमहालागै थांना थाया होनना बुङो। थामहिनबा बिसोर मा जालांगोन? लासै लासै जोबलांनायनि लामायाव थांगोन माने गोथै जागोन। थैनायखौनो बुंदों बेवहाय। आरो बेनिफ्राय मा लिरबावदों? बेखायनो जिउ गोनां मुवाफोरा गावसोरनि दाथायफोरखौ जोथोनै फाहामनांगोन आरो सामलायनांगोन। गासै बेफोर
मुवाफोरा गुनद्रामाफोरजों दाननायखाय बिसोर गासैबो समान गुनद्रामाफोरखौ मावसोरनो हायो। दा जाहोना जाबाय जोङो हमना ला जों जिउ गोनां जा जिब जुनारफोर बेफोर माने गावनि दाथायखौ बा गावसोरखौनो जोथोनै लाखिनोबा जोङो गावबा गावनि देहाखौनो सामलायनांगोन होनना बुंदों। आरो जोङो बेखौ माने थि सम माबानानै बा जानाय लोंनायानो जा बा जायखिजाया जोङो थि सम बायदि बेखौ सोलिलांनो हानो नांगोन। आरो बेनिफ्राय मा बुंबावदों जे गुनद्रामाफोरजों दानायखाय गासैबो समावनो गुनद्रामाफोरखौ मावसार होनाय जोंनि देहा जा जिब जुनारफोरनि देहा बिसोर माने फिसा फिसा गुनद्रामाफोरजों दाजानाय आरो जिबख्रिफोरजों दाजानाय बेफोर जिबफोर दाजानायनि थाखायनो गुनद्रामाफोरखौ माने जोंनि देहाखौ मावसार होबाय थायो होनना बुंदों। दा बेखिनियानो बे पेराग्राफाव बेरखांदोंमोन। बेनिफ्राय बेवहाय आरो नेक्स्टआव सोंदों व्हाट इज ए लाइफ प्रसेस जिउ बिखान्थिफोरा मा मा? दा बेबायदि मोनसे सोंलु सोंदों। दा थारैनो बेवहाय जोङो सोलोंनो हागोन जिउ बिखान्थिफोरा मा मा। बेवहाय मा लिरदों बेसोर जेबो थि खामानि मावाखैब्लाबो गोथां जिबफोरनि हाबा सामलायनाय जाबाय थायो। जों थाखोआव जनानै थानाय समावब्लाबो जों उन्दुलांहांनाय समावबो बे हाबा सामलायनाया जाबाय थायो। बे हाबा सामलायनायखौ जयै जाफुंहोनाय बिखान्थिफोरा जादों जिउ बिखान्थि। थारैनो जों उन्दुबाय थाब्लाबो बा उन्दुनाय समावबो जोंनि देहा सिङाव माखासे जिबख्रिफोरा खामानि मावबाय थायो आरो जेब्ला बे खामानि मावबाय थानाय बिखान्थिफोरखौनो होनना बुंदों जिउ बिखान्थि होनना बुङो। थारैनो नोंथांमोना बेखौ गोसोआव लाखिबानो जाबाय जिउ बिखान्थि बे मोनसे मोजां माब्लाबा सोंनो हानाय जिउ बिखान्थिनि ओंथिया मा बेफोरबायदि सोंब्ला नोंथांमोना बे पेराग्राफनिफ्राय बेबायदि लिरना होब्लानो जासिगोन। बेनिफ्राय नेक्स्टआव फैलायबाय जोङो नेक्स्टआव नायनोसै। स' नेक्स्ट टपिकआ फैबाय बेनिनो नेक्स्ट गुवारै सावरायनाय दङ बिथिंजाय। स' बेवहाय दङ खहा जानाय आरो बायफ्लेनायखौ होबथानो थाखाय बेफोर सामलायनाय बिखान्थिनो सक्तिनि गोनांथि जायो। दा हमना ला जोंनि देहाया माब्लाबा खैफोद गोग्लैगोन बा बेराम आजार जागोन अब्ला बे समाव मा जागोन जोंनि जा देहाखौ सामलायनो थाखाय सक्तिनि गोनांथि जायो होनना बुंदों बिखान्थिनि गोनांथि जायो। आरो बेनि अनगायैबो बे सक्ति एखुथा जिबनि सोलेरनि बायजोनिफ्रायसो फैयो। थामहिनबा जोंनि देहा सिङाव बे सक्तिफोरखौ जों मोननाय नङा। जोङो बेखौ सोलेरनि बायजोनिफ्रायसो फैनाय जानांगौ। जों बायजोनिफ्राय बोरै सक्तिखौ मोनगोन? जोङो बायजोनिफ्राय जों जानाय देहा जों जानाय आदारफोरनिफ्राय मोननाय जायो बेफोर सक्तिखौ। आरो बेबायदिनो जोंनो सोलेरनो बे सक्ति जगायगोन आरो सक्ति मोनब्लानो जोंनि देहाया मोजाङै थागोन। दा बेखौनो बेवहाय लिरदों बिदिब्ला जिबनि सोलेरनि बायजोनिफ्राय मोनसे सक्तिनि फुंखा आदारसिम दैबायनो थाखाय मोनसे बिखान्थि थाथारनांगोन। आरो बे बिखान्थिखौनो जों थाजिम सुफुंसारनाय एबा पुस्थाय बुंनाय जायो। जायखौ जों जानानै जा मोननाय आदार बेनिफ्राय जोङो बोलो मोनगोन गोहो मोनगोन बा बेखौनो जोङो सुफुंसारनाय एबा पुस्थाय होनना बुंनाय जादों। जुदि जिबनि सोलेराव महराव देरनांगौब्ला बायजोनिफ्राय गोथां बेसादफोरखौबो गोनां जागोन। हमना ला जोंनि जिबनि देहा बारायनाय बा जिबफोरा जुदि मानसिनि जौगानाय बा जिबफोरनि जौगानाय जानांगौब्ला बाहेरनिफ्राय बायजोनिफ्राय माने बेफोर जाग्रा लोंग्रा बा गोथां बेसादफोरखौ जोंनि देहासिम जगायनांगोन होनना बुंनाय जादों। दा बेखौ जों माबोरै जगायनो हागोन? जों जानायनि गेजेरजों जोङो बेखौ मोननो हागोन। बेनि अनगायैबो बुहुमाव थांना थानाय जिबफोरा कार्बन दाजाबदेरनाय गुनद्रामानि सायाव सोनारो। बेफोर आदारनि फुंखाफोरनि गोबांसिनानो कार्बन दाजाबदेरनाय। बेफोर जेथोगोनां कार्बन फुंखाफोरनि सायाव सोनारनानै गुबुन गुबुन रोखोमनि जिबफोरा बायदि रोखोमनि थाजिम सुफुंसार एबा पुस्थाय बिखान्थि बाहायनो हायो। स' जोङो जायखिजाया आदार जाया मानो जों गासैबो आदारावनो मोनसे मा हाबना थायो बे कार्बहाइड्रेटफोरा थागोन। आरो जों जायफोर जा बाहायनाय बेफोर गासैबो कार्बन खौसे मुवाखौनो होनना बुंनाय जादों। दा बेफोराव माने बेफोरखौनो होनना बुंनाय जादों सुफुंसार एबा पुस्थाय बिखान्थि। दा बेखिनियाव बेखौनो बेरखांदों जोङो आदारनिफ्राय माने सक्ति मोननो हायो। जोङो थि सम बायदियै जोङो आदारफोरखौ जानो नांगौ। बेनिफ्राय अब्लासो जोङो सक्तिखौ मोननो हायो। बेनिफ्राय आरो नैबेयाव मा बेरखांदों सक्तिनि बायजो फुंखाफोरा गुबुन गुबुन रोखोमनि जानो हागौ होनना बुंदों। दा जोङो फुंखाफोरखौ जोङो माबोरै मोननो हागोन? दा बेफोर फुंखाफोरखौ होनाय दङ जिहेथु आबहावाया एखुथा जिबनि सदबनि सिङाव आबहावायाव जोङो जायखिजाया माने जिबफोरानो थानाय बेखौ फोरमायदों बेवहाय। बेनिखायनो बेफोर सक्तिनि फुंखाफोरखौ सोलेर सिङाव बायफ्लेहोनो एबा दानो गोनां जायो।
आरो गोथां दाथायनि सामलायनायनि थाखाय गोनां जानाय गुबुन गुबुन रोखोमनि गुनद्रामा मावसारनाय लोगोसे सोलेर देरनो गोनां जानाय गुनद्रामानि रोखोम बादि बाहायनो हानाय बादि रोखोमसे सक्तिनि फुंखायाव सोलायथारनांगौ। बेनि थाखाय सोलेराव मोनसे रासायनारि फिनजाथाय फारिया गोनां। गुनद्रामाफोरखौ बायफ्लेहोनो अक्सिगार फिनजाथायफोरानो जादों खायसे जोबोर अक्सिगार रासायनारि आगोर। बेनि थाखाय गोबां जिबफोरा सोलेरनि बायजोनिफ्राय अक्सिजेन गोनां फुंखाखौ बाहायो। सोलेरनि बायजोनिफ्राय अक्सिजेन आजावनाय बिखान्थि आरो बेखौ जिबख्रियारि गोनांथिनि थाखाय आदार फुंखाखौ बायफ्लेहोनाय बिखान्थियाव बाहायनायखौनो जों हां लानाय होननानै बुंनाय जायो होनना बुंदों। दा बे जोबोरैनो इम्परटेन्ट। माब्लाबा नोंथांमोनखौ सोंनो हानाय हां लानाय बा रेस्पिरेशन माखौ बुंनाय जादों। स' रेस्पिरेशननि ओंथिया जाबाय जोङो आदारखौ जायो। आदारखौ जानायनि उनाव बे लासै लासै फिसा फिसा माने गुन्द्रासायाव सोलायगोन, जायखौ जोङो गुन्दै खालामगोन, हजम जानाय बे गुन्दै जागोन आरो बे गुन्दैफोरा अक्सिजेनजों फिनजाथाय जाबाय। फिनजाथाय जानानै बेयो जोंनि देहा सिङाव थानाय गुबुन गुबुन बिखान्थिफोरनो बेयो सक्ति जगायगोन आरो सक्ति जगायनानै बेयो बे हां लानाय, जों जे जा हां लानाय बिखान्थि बे खामानिखौ मावफुं होनना बुंदों। आरो हां लानाय बे आदार फुंखाखौ बायफ्लेहोनाय बिखान्थिया जों जे जा जानाय आदार, बे आदार जानायखौ बायफ्लेहोनायाव बे हां लानाया हेफाजाब होयो। जों जे जा अक्सिजेनखौ जोङो हां लायो, बे अक्सिजेन गेसा आदारखौ माने बायफ्लेहोनायाव बे फिसा फिसा गुन्द्रासा महराव बायफ्लेहोनायाव बे अक्सिजेन गेसा हेफाजाब होयो आरो बायफ्लेहोनानै बेयो माने जोंनो सक्ति जगायगोन गुबुन फारसेथिं आरो बिब्दिनो कार्बन डाइ अक्साइड गेसखौ हगारनांगोन आरो जों बेखौ मोनबोदोंमोन। बे हां लानायखौ मानो दुंखांग्रा फारिखान्थिनि बिदिन्थि बुंनाय जायो, जों बिदिबो मोनदोंमोन। चेप्टार 1आव सावरायनो नोंथांमोना बेनि सोमोन्दैबो मोजाङै बुजिखाबाय जानांगौ। चेप्टार 1खौ नायब्ला नोंथांमोना बुजिनो हागोन। दा हां लानायनि बेलायावबो थिग बिदिनो जायो। जों जा जानाय आदार, बे आदारा अक्सिजेनजों फिनजाथाय जानानै फिसा फिसा गुन्द्रासायाव बायफ्लेगोन आरो बायफ्लेनानै बे खान्थिया सोमजिगोन। स' बेखौ नोंथांमोना गोसोआव लाखिबानो जाबाय। बेनिफ्राय नेक्स्ट फैबाय से जिबख्रियारि जिबनि बेलायाव आदार आजावनो, गेस सोलाय सोल' खालामनो एबा गारजा मुवाफोरखौ एंगारहरनो थाखाय जुनिया अंगनि गोनां जाया, मानोना जिबनि गासैबो बिखुङा आबहावाजों नांजाबना थायो। से जिबख्रियारि जिब माने जायफोर माने जिबफोरा अनलि मोनसेल' जिबख्रिजों दाजानाय, बेखौनो बुंनाय जादों से जिबख्रि। आरो बे से जिबख्रिफोरनि बेलायाव जोङो मा बुंनो हागोन, बिसोरनि जा अंग, बे देहाफोरा गासैबो माने आबहावायावनो नांजाबजोबना थायो होनना बुंदो। आरो जोङो बिदिन्थि हिसाबै जों एमिबाखौनो जों बुंनो हायो, बेस्ट एग्जाम्पल। बे एमिबाया जाबाय से जिबख्रियारि जिब। गुबुन फारसेथिं जायखिजाया जिउ गोनां बा मानसि, थिग बिदिनो जुनार, बेफोर गासैबो बां जिबख्रियारि जिबनि बिदिन्थि जायो। नाथाय आरो बेयाव मा लिरबावदों, नाथाय जेब्ला जिबनि सोलेरा बांलाङो आरो सोलेरनि बुमिना जेथोगोनां जायोब्ला मा जागोन? बां जिबख्रियारि जिबनि बेलायाव गासैबो जिबख्रिया सोरगिदिं आबहावाजों थोंजोङै सोमोन्दो थायाबो जानो हागौ। बिदियैनो गासैबो जिबख्रिफोरनो नांगौ जानायखौल' गोसारलायनायजों सुफुंनो हाया। दा बां जिबख्रिनि बेलायाव जोङो मानसिफोरखौनो हमनो हागोन, लानो हागोन, बा बेनिफ्रायनो जों आरो गुबुन फारसेथिं जों जुनार बा जिबफोरखौ जों बुंनो हायो बां जिबख्रिनि बिदिन्थि। आरो बिसोरनि बेलायाव बिसोर माने टटेलि माने डिपेन्ड जानाय नङा। बिसोर माने एखुथायैबो गावनि जाग्रा आदारफोरखौ बुथुमनानै लायो होनना बुंदों। आबहावाजों थोंजोङै बिसोर सोमोन्दो लाखियाबो जानो हागौ। बिसोरो माने गुबुन माबा मोनसे खामानि, गुबुन आदब बाहायनानैबो बिसोरो गावसोरनि जा नांनाय माबाफोरखौ सुफुंनो हायो होनना बुंदों। बेनि अनगायैबो बेनिफ्राय आरो सिङाव मा लिरदों, बां जिबख्रियारि जिबआव बिसोर मावफुंनाय खामानि बादियै गुबुन गुबुन सोलेर बाहागोआ बोरै जुनियायै खालामजादों बेखौ जों सिगाङाव मोनबोखाबाय। बेफोर जुनियाथि खालामजानाय बिदामफोर आरो जिउ सोलेराव बिसोरनि दाफुंनायनि सानस्रिखौ मिथिखागौ। स' बेवहाय मा बुंदों आरो नै सिङाव मा बुंदों, स' बेवहाय जाबाय बां जिबख्रियारिजों जा दाजानाय जिबफोर, बेफोरनि जों मावफुंनाय खामानिफोरखौथ' मिथिखागौ। जोङो हमना ला जोङो बेस्ट एग्जाम्पल हिसाबै जोङो मानसिखौनो जों लानो हायो। मानसिया जोङो माबायदि जोङो थायोबा मानसिफोरा माबोरै जोङो गावनि आदारखौ बानायना लायो, बेखौ जोङो गोरलैनो मोनथिखागौ। दा बेखौनो बुंदों नैयाव,
बिसोर माने जिउ सोलेराव बिसोरनि दाफुंनायनि सानस्रिफोरा माबायदि जों बेखौ मिथिखागौ होनना बुंदों। बेनिखायनो गोमोथावबो नङादि आदार आरो अक्सिजेन आजावनाय खामानिया जुनियाथि बिदामनि हाबा। जिखिजाया बेखायनो सोलेरनि गासै बाहागोआव आदार आरो अक्सिजेन नांगौ। बेखायनो बेफोरखौ जिब सोलेरनि मोनसे जायगायावनो आजावनाय जेन सोमजिहोयो। बे थासारियाव जिब सोलेराव मोनसे जायगानिफ्राय गुबुन मोनसे जायगासिम आदार आरो अक्सिजेनखौ रोगानो थाखाय मोनसे रोगाथाय आदबनि गोनांथि सोमजिहोदों। दा जों जा माने देहायाव नांनाय जा आदार, बे आदारखौ जोङो बायजोनिफ्राय मोनगोन आरो बेखौ माने दोगोन जाहोनायाव बा फिसा फिसा गुन्दै जाहोनायाव अक्सिजेना थारैनो बेवहाय हेफाजाब होयो। आरो अक्सिजेनाबो माने रोगानायनि मोनसे खामानिखौ खालामो होनना बुंदों। रोगानो थाखाय बेखौ माने अक्सिजेनखौ जोङो बाहाया, जोंनि देहा सिङाव जा बे देहानि गुबुन गुबुन जायगाफोराव सक्तिखौ जगायनाय, बेखौ माने बेबो खालामो होनना बुंदों। बेनिफ्राय जेब्ला सक्ति सोमजिनायनि थाखाय कार्बन फुंखा आरो अक्सिजेननि रासायनारि फिनजाथाय जायो, बेसोर सोलेरनि जिबख्रिफोरनि खामानियाव गैयैल' नङा, नाथाय खहा गोनां मुवाबो सोमजिहोयो। बेफोर गाज्रि मुवाफोरखौ बेनिखायनो सोलेरनिफ्राय बोखारनांगौ जायो आरो सिगारनाय बिखान्थिजों बायजोआव दिहुनहरफिनो। दा जों जा जाबाय आदार जानानै जोंनि जा देहायाव नाङै मुवाफोर, बेफोरखौ जोङो सोलेरनिफ्राय बोखारनांगौ आरो जों बेखौ सिगारनाय मावखान्थिनि गेजेरजों बायजोआव दिहुनहरो होनना बुंदों। दा बेबायदि जों नाङै माबाखौ मा होनना बुङो, नाङै मुवाफोरखौ जोंनि देहायाव लाखियोब्ला बे देहाया गाज्रि जागोन। बेखायनो जोङो सिगारनाय मावखान्थिनि गेजेरजों बेखौ बायजोआव दिहुनहरो होनदों। बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय, सोलेर गुदि खान्थिखौ मानियोब्ला सिगारनो थाखाय जुनिया बिदाम जौगाखांगोन, जाय जिबख्रिफोरनिफ्राय सिगारग्रा बिदामसिम रोगानो मोनसे रोगाथाय आदब गोनांथि जानायखौ फोरमायो। जिउ सामलायनो गोनांथार बेफोर बिखान्थिफोरखौ मोनसेनि उनाव मोनसे जों सानना नायनि फै। दा बेवहाय नोंथांमोना बेखौ मोनथिखाबाय, दा जोबोर इजि। स' लोगोफोर, बेवहाय जोंनिया दा नैयाव माखासे सोंलु फैदों, जाय सोंलुखौ नोंथांमोना गोरलै नाखागोन जानांगौ। बेवहाय सोंदों, मानसि बायदि जिबख्रियारि जिबनि अक्सिजेननि गोनांथिखौ सुफुंनो गोसारलायनाया मानो थोजासे नङा होनना बुंदों। बेनिफ्राय नाम्बार 2 सोंदों, आं बेफोरनि सोंलुनि फिननायखौ उननि भिडिअ होनाय जागोन बा लेसनखौ फोजोबखांनायनि उनाव बेफोरनि एन्सारफोरखौ होनाय जागोन। बेनिफ्राय बेवहाय नाम्बार 2 सोंदों, माबेबा बेसाद गोथां एलाइभ होनना थिरां खालामनो मा सायख'मानखौ जों बाहायो? मोनसे जिबजों मा मा बायजोनि गोनांथि बेसादफोरा बाहायजायो? जिउ सामलायनो थाखाय नों मा मा बिखान्थिखौ गोनांथार होनना सानो? स' बेफोर थारैनो जोबोर इम्परटेन्ट कुइसन। बेनिफ्राय नेक्स्टआव मा दंमोन? नेक्स्टआव जाबाय सुबुं साननाय दंमोन। बे सुबुं साननायखौ जोङो उननि भिडिअ डिसकास खालामगोन। स' आसा खालाम नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मोजाङै बुजिनो हाबाय। आरो जुदि चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला, लोगोसेयावनो खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै ला आरो थुनानै अलखौ थुनानै हो, जाहाथे जों गोदानै फोसावनाय भिडिअफोरखौ बयनिख्रुइबो सिगाङाव मोननो हायो। थेंक इउ फर वाचिं, बाय बाय।